इलेक्शन कमिशना रिसेंटलि जी आसामनि समस्तिफोरखौ गोदानै दाफुंनायनि जी नटिफिकेशन होबाय बेखौ नुनानै जोङो बीपीएफ दोलोआ जोंनि बीटीसी एरियानि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि आरो पार्लियामेन्टारि जानांगौ समस्तिफोरखौ जों नायबिजिरनानै जोंनि रिएक्शनखौ जोङो देखायदों। जोंनि बीटीसीनि रायजो राजाया जायखौ लुबैदों बेबायदि जायाखै आरो बेखायनो जोङो बीपीएफ दोलोआ समग्र डिस्ट्रिक्टनि डीसीफोरनो मोनसे मेमोरेन्डाम होनानै इलेक्शन कमिशनारनिसिम जोङो दैथायहरनो सेस्था खालामदों। दा बेवहाय जों नुनो मोनदों जे जेब्ला बीटीसी नेगोशिएशन जाबाय थादोंमोन बे समावनो जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानाव मोनसे प्रपोजाल होदोंमोन जेब्ला बीटीसी जाखाङो बे बाउन्डारिनि सिङावनो जोंनि एसेम्बलीफोरखौ दाफुंनांगौ माने बीटीसीनि पलिटिकल बाउन्डारिनि कटारमिनास जानांगौ। आरोबाव बीटीसीनि बाउन्डारिखौ कटारमिनास खालामनानै पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिखौबो मोननै दाफुंनांगौ होननानै जों दाबि जनायदोंमोन आरो बेखायनो 4.7 क्लज बीटीसी एकर्डनि 4.7 क्लजआव बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ लिरनानै होदों जे डिलिमिटेशन कमिशना माने आयेनगत भाबै बीटीसी दाफुंनायनि उनाव बीटीसी ओनसोलखौ डिमार्केशनखौ खालामगोन होननानै बेखौ जोंनि एकर्डआव लिरनानै होदों। दा 2007आव डिलिमिटेशन कमिशना बे रिडिलिमिटेशननि एक्सारसाइज खालामदोंमोन आरो नोंथांमोना मिथिगौ 2007आव आसामनि मोनफ्रोमबो राजनैतिक दला ज' जानानै बे प्रसेसखौ बन्द खालामदों। बन्द खालामदोंब्लाबो डिलिमिटेशन कमिशना गावसोरनि एक्सारसाइज खालामनायखौ मोनसे नटिफिकेशन होदों, ड्राफ्ट नटिफिकेशन होदों आरो बे ड्राफ्ट नटिफिकेशनाव क'क्राझार लकसभा समस्ति आरो उदालगुरि लकसभा समस्ति बानायनाय जागोन होननानै बिथांमोनहा प्रप'जाल होदोंमोन। नाथाय गोदानै एबारनि जि डिलिमिटेशन कमिशननि जि खामानि बेखौ इलेक्शन कमिशना मावदों। आनफर्चुनेटलि बिथांमोननि जि ड्राफ्ट नटिफिकेशन थांनाय 20 तारिखआव जि ड्राफ्ट नटिफिकेशन होबाय बेवहाय जोङो उदालगुरिखौ लकसभा समस्ति खालामनायनि प्रप'जाल नुनो मोनाखिसै। दा बेखौ जुदि होआ अब्ला उदालगुरि बासिया राजनैतिक भाबै जोंनि बीटीसी बासिया माने प्रतारना जानायखौ जों नुदों आरो अदूर भबिष्यतआव गावनि राजनैतिक अधिकारखौ साब्यस्त खालामनो हानाय नङा। बेखायनो जोङो बीटीसी बासिया बीपीएफ दोलो जों जयै माने बयबो रायजो राजा धर्मावलम्बी भाखा भाखि जाति गस्तिफोरखौ लानानै जोंनि राजनैतिक अधिकारखौ मोनफुंनो थाखाय जों दा आन्दोलननि लामा लादों। बिथांमोनहा इलेक्शन कमिशना बुंदों जे फैगौ 11 जुलाइसिम जिखुनु दल संगठन आरो व्यक्तिफ्रा माबाफोर बुंनांगौ दङब्ला बेखौ कमप्लेन हिसाबै बा मा बुंनांगौ बेखौ बुंनो हागोन। बेखायनो जोङो बीपीएफ दोलोआ बीटीसी ओनसोलनि वान अफ दि मोस्ट रेसपन्सिबल पलिटिकल पार्टी ओंखायनो जोङो रायजो राजानि मोननांगौखौ आदाय खालामनाया जोंनि दायित्व, रायजो राजानि अधिकारखौ बिख'नानै होनाया जोंनि दायित्व हिसाबै जोंनि बीटीसी बासिया जि सिन्था खालामदों लुबैदों जे उदालगुरिया मोनसे निजा बबियाखै पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ बे खोथाखौनो जोङो इलेक्शन कमिशननिसिम बुंनो सेस्था खालामदों। राजनैतिक भाबै अर्थनैतिक भाबै सामाजिक भाबै प्रतारना खालामबोदों आरो बेनि थाखायनो आसामाव ट्राइबेल मानसिफोरनि आपराइजिं आन्दोलन बिथांमोना जेब्लानो चेतना फैदों अब्लानो बाहाय माने संग्राममुखि जादों आरो बे संग्राममुखि जानायनि उनावसो ट्राइबेल मानसिफ्रा गावसोरनि अधिकारखौ एसे मोनदों आरो जों बर'फ्राबो गोबां मानसि थैनायनि उनावहाय बे बीटीसी दाफुंनानै बीटीसीनि दारै जि राजनैतिक अधिकार जि अर्थनैतिक अधिकार जि शिक्षानि अधिकार जि सांविधानिक अधिकार जि गणतान्त्रिक अधिकार जि सामाजिक अधिकार जों बेखौ एसेब्लाबो मोनदोंमोन। दा लासै बीटीसीनि बे मोनखानाय अधिकारफोरखौ लासैनो फोजोबगासिनो दं बेखौ नोंथांमोना बयबो नुगौ। दा बेखायनो बीटीसीखौ जुदि फोथांना दोननांगौ आरो बीटीसी बासिया जुदि गावनि राजनैतिक अधिकारखौ लानानै सांविधानिक अधिकारखौ लानानै गणतान्त्रिक अधिकारखौ लानानै गावनि अर्थनैतिक उन्नयन
सामाजिक उन्नयन शिक्षायाव उन्नयन खालामनायनि बेबस्था लुबैदोंब्ला अब्ला जोङो बयबो राजनैतिक भाबै खौसे जानानै जायहा जोंखौ प्रतारना खालामदों जोंनि अधिकारखौ जायफ्रा सेख'नानै लांदों बिनि एगेन्स्टै जों गसंथानो हानांगोन। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।